गोजोन बेलासिनि हामलायनायखौ बयबो नोंसिनि रादाबनि नायगिरिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आर'नाइ एन्टारटेनमेन्टनि टीम जानानै साबायखरखौ बावहरो। दिनै जों फैनानै आर'नाइ एन्टारटेनमेन्टआ 5थि बोसोराव आगान होबाय। दा जों गाबोननि गेजेरावहाय जोबथा बादायलायनाय एबा ग्रेन्ड फाइनालखौ जों गाबोन सेलेब्रेसन खालामनो थांगासिनो दङ। दा फार्स्ट अफ अल आङो दिनैनि बे इभेन्टखौ साक्सेसफुलि खुंनो थांनायनि सिगाङावनो जायखौ जों फाइनान्सियेलि सापर्ट खालामदों जोंखौहाय बिटिआर गभर्नमेन्टनि मानाव गिदिर CM श्रीजित प्रमद बर' सारखौ थेंक्स हरगोन आरो नैथियाव कालचारेल AM एक्जिकिउटिभ मेम्बार दावबायसा बर' सारखौ थेंक्स हरगोन आरो थामथियाव ECS सेक्रेटारि अफ BTC गभर्नमेन्ट मिसेस फामि ब्रह्म मेडामखौ आं थेंक्स हरगोन जोंनि रिकुवेस्टखौ एक्सेप्ट खालामनायनि थाखाय। दा गाबोन ग्रेन्ड फाइनालियावहाय आं बेखौनो पाब्लिकखौनो मेसेज होनो सानगोन जोंना स्पेसियेलि मोनब्रै केटागरि किड्स टीन मिसेस एन्ड मिस्टार मिस। दा जोङो गाबोन 2 आरो 3 बाजिनिफ्राय किड्स टीन मिसेसखौ जों स्टार्ट खालामगोन आरो मिस्टार मिसखौ जोङो एराउन्ड 5:30सोनिफ्राय जों इभेन्टखौ स्टार्ट खालामगोन आरो। दा बेनि गेजेराव आं साफ्रोमबो जोंनि बिटिआर हालामनि एबा आसामनि रायजो राजाफोरखौ बयखौबो जोंनि प्रग्रामखौ नायफैनो थाखाय आं खावलायहरगोन आरो। खालि बाहाय मोननैसो रेस्ट्रिक्सन दोननाय जादों। जोंनि इभेन्टखौ जाय बिथांमोनहा नायनो गोसो बिसोरो एलकहल कनजाम खालामनानै फैनो मोननाय नङा आरो सेकेन्ड पइन्टआ जाहैबाय जोंनि श'आवहाय जेबो आखाइयाव बुस्थु लानानै हाबनो मोननाय नङा आरो जेरै बेग लावथि बेफोरखौ जों एलाउ होनाय जानाय नङा आरो। दा जों प्रेस मिटआव दङ लोगोआवहाय थांनाय 2024 मायथाइनि उइनार्सफोर आं गिबियावनो इन्ट्रडाक्सन होगोन। थांनाय बोसोरनि मिस्टार बरलेण्ड उइनार जाय बिथाङा क'क्राझारनिफ्राय धृतिमान ब्रह्म आरो मिस बड'लेण्ड हिसाबै थांनाय बोसोरावहाय आंजों दिनै दंफायो मिस दैथि ब्रह्म औवारि बिथाङाबो क'क्राझारनिफ्राय आरो मिस बड'लेण्ड फार्स्ट रानार्स आप हिसाबै जोंहा दंमोन फ्रम अदालगुरिनिफ्राय दैजि कुइन मोसाहारि आरो फार्स्ट रानार्स आप मिस्टार बड'लेण्ड हिसाबै जोंहा दंमोन अदालगुरिनिफ्रायनो मिस्टार कान्चन ब्रह्म आरो सेकेन्ड रानार्स आप हिसाबै जोंहा थांनाय बोसोरनिफ्राय मोननो हादोंमोन फ्रम तामुलपुरनिफ्राय पिंकि बसुमतारी मिस पिंकि बसुमतारी आरो मिस्टार बड'लेण्ड सेकेन्ड रानार्स आप हिसाबै जों थांनाय बोसोराव मोननो हादोंमोन क'क्राझारनिफ्राय मिस्टार शिबांशु नार्जारी बिथाङा हरै जिङाव जिरायदों आरो मिसेस बड'लेण्ड हिसाबै जोंहा जोंनि दिनै प्रेस मिटआवहाय जोंजों एटेन्ड जाफादों मिसेस देंखो गयारि क'क्राझारनिफ्राय रानार्स आप जोंजों दिनै प्रेस मिटआवहाय एटेन्ड जाफादों मिसेस रुदमनि नार्जारी मेडाम। स' जोङो दा बेखौनो मेसेज हरगोन जोंनि श'खौहाय गाबोन बयबो लैहोर लैहोर फैनानै नायफैगोन आरो जोङो माखासे जानायनि बेब'स्थाखौबो जों खालामगोन जाय बिथांमोनहा श' नायफैयो बिथांमोननि जानायखौबो जों बेब'स्था खालामगोन आरो बेखिनिखौनो जोंनावहाय मोनब्रै केटागरि दङ किड्स केटागरि जोङो किड्स केटागरिखौ 5 इयार्सनिफ्राय 10 बोसोरसिम लानाय जादों आरो टीन केटागरिखौ जों 11 इयार्स to 17 इयार्स जों लानाय जादों आरो मिसेस केटागरि होनोबा जोङो मेरिट बेखौ जोङो गासै 35 बैसोसिम जोङो लानाय जादों आरो मिस्टार मिस हिसाबै जोङो 18 इयार्सनिफ्राय मिस हिसाबै 23 इयार्स आरो मिस्टार हिसाबै 28 इयार्सखौ जोङो लानाय जादों आरो जोङो गाबोन किड्स टीन मिसेसखौ जोङो सिगाङावनो स्टार्ट खालामगोन एराउन्ड 2 बाजिसोनिफ्राय जों स्टार्ट खालामगोन आरो बिसिनि केटागरि जोबनाय लोगो लोगो जोङो मिस्टार मिसखौ जोङो स्टार्ट खालामगोन आरो फैनानै बहुद खस्थ' मस्थ'यै जों खुंबोदोंबाबो खिन्थु नैबे बोसोरावहाय फाइनान्सियेल सापर्ट हरनायलाय जों एथ' खस्थ' मोनाखै दा बेनि थाखाय आं सिगाङावनो होनखादों जाय सिगां समाव ट्राइ खालामदोंमोन बाट एक्सेप्ट जायाखैमोन आरो दा नैबे बोसोरनिफ्राय एक्सेप्ट जादों थ' बेनि थाखायनो जोंनि गथ'फोराबो इमान जानाय लोंनायाव खस्थ' मोनाखै आरो गासिबो जोंनि मेम्बार्सफोराबो एसेबाबो गोजोननाय मोनदों बेखायनो आं दहाय सिगाङाव जेरै थेंक्स होदों बेखौनो होबावगोन आरो